आङो बि डिलारनिफ्राय गारि लादोंमोन स्कुटि मोजां मोनदों सालायनानै साननैनि थाखाय फ्रि सार्भिसिं फैदो गोजोननाय मोजां मोनदों गारिखौ सालायनानै एख' प्रब्लेम गैथ'वा बोसोरसे जाबाय आरो बेलेगनिखौथ' आं बारा मिथिया बारा गुबुन डिलारफ्रा बिदि सार्भिसिं होनाय जाया फ्रि सार्भिसिं फ्रि बिदि मोनफेराखै मोननायालाय बे डिलारा होदों साननैनि थाखाय होदो बोसोरसे जाबाय आरो ना बोसोरसे जाबाय गारिखौ सालायना मोजां मोनदों एख' प्रब्लेम गैया जोंना बे मुसलपुर होननाय जायगायाव मट'मिनिया सुजुकी जोंनि बे डिलाराव जों साननैनि हाबाफारि लानाय जादों फ्रि सार्भिस केम्प 28 आरो 29 आगस्टआव गतिके नोंथांमोना जाय जायहा सुजुकी स्कुटि बा बाइकफोर दं जोंनि बे मुसलपुरनि मट'मिनिया सुजुकी डिलाराव लाबोनो हागोन सार्भिसिंनि थाखाय लोगोसे जि उसुबिदा मोनदों जोंनि बे सुजुकीनि स्कुटि बा बाइकखौ लानानै नोंथांमोना फैनानै चेकआप खालामफैनो हागोन बाइक बा स्कुटिखौ बेयाव जोंनि मुसलपुराव लाबोनानै बे एसेसरिसआवबो दा डिसकाउन्ट होनाय जादों बा 10% डिसकाउन्ट एसेसरिसआव लोगोसे आरो स्पेयार पार्ट्सआवबो डिसकाउन्ट होगोन जोङो 5% लागै आरो लोगोसे फ्रि सार्भिसाव थाइसेबो लेबार चार्ज लानाय जानाय नङा आरो नोंथांमोननिफ्राय बे साननैनि गेजेराव नोंथांमोना फैबानो जाबाय आरो बे सुबिदाखौ लाफैबानो जाबाय जोंनिया दा गुबुन डिलारफोरनिया फैनो हागोन दा जेनेबा जोंनि खाथियाव दं टिहु नलबारि पाठशालाफोरावबो लानाय दं पारचेस खालामनाय बिसोरबो जोंनि बे डिलाराव फैनानै सार्भिसिंखौ खालामफैनो हागोन आरो कुनु लेबार चार्जआव फ्रि जाजोबगोन आरो बे खालि बे पार्ट्स बा आरो माबानियाव बेनिल' चार्जेस लानाय जागोन आरो लोगोसे बेयावबो डिसकाउन्ट दं 5%। साननैनि थाखाय खालामनाय जादों এটা বহুত সুন্দৰ এটা পদক্ষেপ লৈছে আজি মট'মিনিয়া সুজুকিয়ে লৈছে আসলতে ইয়াত আপোনালোকৰ আজি সাৰ্ভিস কেম্প কৰা হৈছে ফ্ৰী সাৰ্ভিস কেম্প য'ত নেকি মট'মিনিয়া সুজুকিয়ে লেবাৰ চাৰ্জ পুৰা জিৰ' কৰি দিছে আৰু যদি আপোনালোকৰ কোনোবা সুজুকিৰ গাড়ী আছে তেতিয়াহ'লে আহক ফ্ৰী অফ কষ্ট সাৰ্ভিসিং পাব আৰু যদি কোনোবাই ভাবি আছে যে মই পুৰণি গাড়ী এক্সচেঞ্জ কৰিম যিকোনো কোম্পানীৰ হওক আপোনালোকে এক্সচেঞ্জ কৰিব পাৰে আৰু যদি আপোনালোকৰ কিবা পাৰ্টছৰ কুৱেৰি আছে যে মোক পাৰ্টছটো লগা আছে তো দাদাহঁতক কৈ দিয়ক আপোনালোকে পাৰ্টছ পাই যাব।